खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गारामा सानायखौ फाहामनो थाखाय माखासे नखरारि राहानि बागै फोरमायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। फैदो बिदिब्ला भिडिअ'खौ जागायदिनि। जुदि नोंथाङा गारामा सानाय जादों, अब्ला मुलि गैयालासे गोजोननि थाखाय बेफोर मुवाफोरखौ जा। बोथोर सोलायनायजों गोबां मानसिफ्रा गोबां समावनो गारामा सानाय बायदि जेंनाजों मोगा-मोगि जायो। बेफोरबादि थासारियाव माखासे बाथ्राफोरखौ नोजोर होनानै बेफोर जेंनाफोरनिफ्राय उदां जानो हायो। गथ'सा आरो बैसोगोरा सुबुंफोरा गोबां समावनो गारामा सानाय, बुनाय एबा मन'नायाव गोब्राब जानाय बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जायो। जुदि बे जेंनाया खनले-खनले जाफ्लेबाय थायोब्ला बेनि जाहोना टन्सिल जानो हागौ। गोदोनानि फारनैथिंबो मोननै फिसा-फिसा ग्रन्थि थायो जायखौ टन्सिल बुंनाय जायो। बिसोरो देहानि इमिउन सिस्टेमनि बाहागो आरो खुगा एबा गन्थंनिफ्राय फैनाय मैलाफोरखौ होबथायो। नाथाय जेब्ला बिसोर गावनो सन्देरजायो अब्ला बिसोर जोंनि थाखाय मोनसे जेंना जानानै थाङो। आयुर्वेदनि बायदिब्ला टन्सिलाइटिसआ कफ आरो पित्त द'षनि बेमानथि गैयैनि थाखाय जायो। जेब्ला आमा एबा बिस गोनां मुवाफोरा सोलेराव जमा जायो आरो दोगोन बिखान्थिया लोरबां जायो, अब्ला गोदोनायाव थानाय ग्रन्थिफोरा बुयो। जायनि जाहोनाव सानाय, लोमजानाय आरो मन'नायाव गोब्राब जायो। गारामा सानाय, गोब्राबै सानाय, मन'नो गोब्राब जानाय, लोमजानाय, खर' सानाय आरो हां गाज्रि मोनामनायफोरा बेनि लैखोन। गथ'फोरनाव रागा जानाय आरो जानो हायैनि जेंनाखौबो नुनो मोनो। गोबां गुसु, एवनाय एबा गिलिर आदार जानाय, गुसु बार नांनाय, साननि समाव उन्दुनाय आरो लोरबां दोगोन एबा हजम बेफोर गासैबो टन्सिलनि बारायनायाव हेफाजाब होयो। गुबुंले दै एबा साखोन-सिखोन गैयै आदाराबो सन्देरनायनि जाहोन जानो हागौ। गारामा सानायखौ फाहामनो थाखाय मा खालामनांगौ? गिबियावनो गुसु मुवाफोरनिफ्राय गोजानाव था। सानसेयाव गोबां खेब गुदुं दैजों गारामाखौ गार्गोल खालाम। गुदुं दै लोंनायनि हुदा खालाम। सिंहासन य'गाया गोदोनानि मोदोमखौ गोख्रों खालामो। उज्जयी प्राणायामआ गोदोनाखौ स्रां लाखियो आरो जलनेति बायदि आदबफोरा इनफेकसनखौ होबथानायाव मदद खालामो। गुदुं दैयाव खावसे सामुस हालदै आरो एसे रक सल्ट एबा अन्थाइ संख्रि गलायना सानसेयाव खेबनै एबा खेबथाम गारामाखौ सु। बेयो इनफ्लेमेशनखौ खम खालामनायाव मदद खालामो। तुलसि हाइजेंनि साहा लों। 7-8 तुलसिनि बिलाइ आरो एसे हाइजेंखौ फुदुंनानै बेनि उनाव बेरेमोदै होदेर। बेयो गोदोनाखौ सुग्लायहोयो आरो होबथानो हानाय गोहोखौ बांहोयो। बेरेमोदै गलायनानै मुलेथि पाउडारखौ सोबोब्ला गारामा सानाय आरो आलौनायनिफ्राय रैखा मोनो। आजवाइन, ब्लेक पेपार एबा गलमरिच आरो हालदै रुनानै लोंनाया कफखौ खमायनायाव मदद खालामो आरो सन्देरनायखौ फोजोबो। आरोबाव दङ, हराव त्रिफला पाउडारखौ गुदुं दैजों लायोब्ला सोलेरनिफ्राय टक्सिन मुवाफोरखौ बोखारनायाव मदद मोनो आरो दोगोनखौ मोजां खालामो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।